हेलौ गाइस आंनि दसा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आंनि माने लोगोनि हाबा जानो फैदों आरोना, इनभाइट खालामदोंमोन नालाय। दा आङो जों फैनानै जेनेबा नायथिंबाय माबाय आरो खैना गोदानबो नायबाय जोङो। खैना गोदान नायनो थाखाय हाबदों आरो सिङाव जोङो। बै सासेयानो आखाइजों माबा खालामबाय बेनो खैना गोदाना। ओमफ्राय नोंथांमोना नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो बेल आइकन थुना ला जाय जाय गोदान नायदों। आंनिफ्राय गोदान गोदान भिडिअ फैबाय थागोन। बै गोजा गाननायखौ सेना होबाय थागोन खोमाना दांनांबाय मधु मधु प्यार किया रे बाला बाला प्यार किया रे जाना मैना नै बेनो आरो दा दिलासाया मेथाइ खनगिरिया बेखौ माने लिंहरदोंमोन आरो ना इनभाइट खालामदोंमोन। दा नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो मेथाइखौ मोजां मोननानै हरदो बिदिब्ला। देखते हो गई पागल तुम तो मेरी दिल को चुरा के लेके चली गई बुंग बुंग सानदों फंनैसो खोथाखौ फोरमायनो होननानै आंनो नोंनि सोलेरनि गाननाय जोमनायखौ नुनानै आंनाव गाननायखौ मधु मधु प्यार किया रे उनको फलबदी प्यार किया रे चलो कह देती हूँ कभी नहीं जो कहा है मेरी हर पल में तुम हो आज में तुम हो कल में हाय रे सनम मधु मधु प्यार किया रे